लोगोफोर जय हिन्द लोगोफोर ओरैबायदि खामानि न'आव आरो सान्दुं गोसा प्लिज आंखो डिस्टार्ब दा खालाम इउटुबाव नांलायनाय मानाय आंखौ अननानै प्लिज डिस्टार्ब दा खालाम मानो होनोब्ला सानसेयाव आंहा 10टा खामानि साननो गोनां जायो माथाया न'नि दिनै दंफां दानजोबदों नै गय फाङाव होसिननायनि थाखाय दंफां दाननो गोनां जादों बेनिफ्राय बे थानायखौ बोनांगौ थानायखौ दानस'नांगौ गय फाङाव हाग्रा जाजोबदों हाजिरा सासेबो मोना लेवा मानलाजोबदों हाग्रा सासे मोना दा फख्रियाव गोलैदों फख्रिनिफ्राय बोखांनांगौ हाजिरा सासेबो मोना सोरबाफोर आंखौ साननो हायो गिदिंथिंबाय थाना भिडिअ बानायो सानसेयाव आङो मालाबा 10टा 8टाया लासै बेंकआव थांनो गोनां थायो बेंकनि खामानि थायो मुसलपुर थांनो गोनां थायो बरमा थांनो गोनां थायो आरो न'नि खामानिखौबो नायनो गोनां जायो भाई आं होनखायो प्लिज आङो रावजोंबो नांलायनो गोसो गैया इउटुबाव आङो सोरबा बुंबाबो आङो स्रि थाखायो आङो बेनिफ्राय ओरैबायदि गामिफोराव थांनानै आं सोरनोबा 1000 2000नि ड्रेसबो हैनो गोनां जानानै फैदो सोरनिबा दुखुखौ नुनानै माने ओरैबायदि माने सानसेयाव 10टा बे खर'आ गुदुं जालांजोबो ओरैबायदि कन्ट्रल खालामनानै खामानि मावनो गोनां जायो बेनि गेजेराव आरो सोरजोंबा इउटुबारजों नांलायनाय मानाय डिस्टार्ब आंखौ दा खालाम प्लिज सोर मा मावो मावबाय था आं होनखायो सोर मा मावो मावबाय था सोर मा खालामो खालामबाय था प्लिज आंखौ डिस्टार्ब दा खालाम आंहा जोबोर खामानि दङ आं मावाबानो जाया आंना आं मास मोनसेनि थाखाय न'आव फैयो दानि फख्रियाव गोलैजोबना दोङो दा आं बेखौ दैयाव हाबना बोखांनांगो लोगोफोर बाज्रुमसै आं बाज्रुमनो